दिनैना नै बिदि खेमसो आर्मि खेमसो सफैबाय लोगोफोर नै लोगोफोर जोंना नै रुम थाग्राया बेयानो जोंनि बे क'क्राझार बाक्साया बैयाव नैबेयाव चिरांमोन नामाथाय जिरक्स खालामफैदों ओंखाम जानो थांगासिनो लाइन थाबायनानै दा सायाव ओंखाम जायोसै ओरै दं नै माखासे सिंगोल लाइन थांगासिनो जों थिथागुरि खुलुमबाय लोगोफोर आं दा दंफैयो क'क्राझार थिथागुरियावहाय ओमफ्राय जों दा थांगासिनो साइ स्टुडियामाव ओंखाम जानो थाखाय दा मोनाबायबो ना बेनिखायनो मानसिफोरखौ मोजाङै सिनायलाबो बिराद बुरजा प्लेयार्सफोर दङ आरो नै लाइन जागासिनो बै व्हाइट कालारनि ड्रेस ब्लेक जा मोजांखा जेकेटआ थिथागुरि बाजार लोगोफोर मोनायावनो थिथागुरि बाजारखौ माबायदि नुयो नायना लादो जाय फैखाङाखै फैखांनायफ्राथ' मोनथिखाबाय नुखांखाबाय सायाव थांगासिनो जों दा 7था जाबाय मोनानि भिडिअखौ आं मोजांबो लाजोबनो हानाय नङा लोगोफोर मानो होनोबा सारमोन थायोना बेनिखायनो साय मोनफैबायानो लोगोफोर नै बै लाइट नुहोनायावनो ओरै थांगासिनो खोमसि मानसिफ्रा एम्फौफोरबायदि मोनाखाय नुला सिनाया लाइट गैयाना एम्फौ बायदि जोब्बैसिम लाइन आरो दंबावोसो रुमाव आरो माबायाव माखासे सायावबो दं गेमा गाबोन बेयावनो जागोन ओमफ्राय नै साइया दा जोङो साइ मोनफैबाय लोगोफोर साइनि मेन गेटआ नै नायनानै लादो बेनो ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोङो लामा थाबायबाय नै फुटबल गेलेग्राया बेयाव लाइट ओरै बिफां होथेजोब्बाय मानसियानो मानसि एम्फौफोर बायदि बैयाव ओंखाम जाग्राया दा जों फैबाय हरनि 11:15 जाबाय ओमफ्राय दा उन्दुजोब्बाय बयबो ओमफ्राय आं प्रजेक्ट लिरखांबाय नाइट भिडिअ'सो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं प्रजेक्ट लिरखांनानै उन्दुबाय बयबो उन्दुजोब्बाय ओमफ्राय आंनो लास्ट बेयावनो मैया प्रजेक्ट लिरनांबाय थादों आं जिरायनानै मबाइल चार्ज होग्रा ओमफ्राय दा मोखां सुनो थांसै आं 7:30 जाबाय दासो सिखारदों आं दहायनो सिखारदों आरो सिखारनाया ओमफ्राय दा मोखां सुहैसै गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो दा नेक्स्ट डे ओमफ्राय जोङो दा सायाव फैफिनबाय ब्रेकफास्ट खालामनो थाखाय जोंना टिमा बेनो ओमफ्राय दा जों साइ सिङाव हाबबाय मैयाथ' मोनायावसो भिडिअ लानो मोन्दों मानो होनबा जों मोनायावसो फैखादोंमोन नालाय बेयाव ओमफ्राय दा जोंना दा गेम जागोन फिल्डआव फैबाय दा जोङो ब्रेकफास्ट खालामखांनानै लोगोफोर लाइन थाहैजोब्बाय सोरबा प्लेयार्सफोर बड'लेण्ड स्पर्ट्स मिट क'क्राझार साइ स्टुडियामावहाय लोगोफोर ओमफ्राय दा नै लादो नैबे चिरांनि बे जाहैबाय क'क्राझार अफिसियेल सारमोन मेममोन चिरां बड'लेण्ड स्पर्ट्स मिट क'क्राझार साइ स्टुडियामाव लोगोफोर दिनै 2025 डक्टर गोमोथाव सारा दा सेरजा दामगासिनो
बड'लेण्ड स्पर्ट्स मिट क'क्राझार साइ स्टेडियामावहाय जानुवारि 20, 2024-25 स्पर्ट्स मिट लोगोफोर। আমি জানো যে ইন্ডিজিনাস যি গেমবিলাক যেতিয়া এনেকা আনুষ্ঠানিকভাৱে ইনষ্টিটিউচনেল স্পৰ্টছ টু ইনষ্টিটিউচনেল এটা ৰূপ দিয়া নাছিলে এই সময়তে খেল ধেমালিবিলাক আছিলে। The organizing flag बेखौ समदन मुसाहारि CSD बिथाङा बिर होगोन। क'क्राझार DSO प्रदीप नार्जारी, चिरां जिल्लानिफ्राय on behalf of DSO the senior बाक्सानिफ्राय SDSO गणेश दैमारी बिथाङा बिर होगोन आरो तामुलपुरनिफ्राय DSO दशरथ ब्रह्म, उदालगुरि सन्जय दैमारी, बिगानिफ्राय अजित कुमार बसुमतारी, लोगोसेनो बिटिआरनिसिम मानगोनां बिथाङा बे समाव गोजोननि थाखाय बेलुन बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंगोन। 1, 2, 3 जोंना क'क्राझारावहाय बड'लेण्ड स्पर्ट्स मिट जादों नालाय बिनिखायनो आङो गेम गेलेनो थाखाय बेयाव दंफैयो आरो साइ स्टेडियामावहाय क'क्राझाराव। ओमफ्राय दा नोंथांमोनबो आंनि भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो सानदों जोंनि गेम गेलेनायखौ। दा आं भिडिअ लानो मोनाबो जानो हागौ। गोसो गोथारै नङा, गोसो गाज्रि। मालाबाबो बिदि जानो हाया। जाग्रा बुस्थुखौ गोसो गाज्रिजों जानो हायो नामा मालाबा? हाथायसो ओंखारगासिनो नङा। हाथायसो खमला फिथाइ जानानै एसे एनार्जि बारायनायनि दा एसे बलिफोरखौ बुसोनो हायो खोमा। माबा मा होनो डाउनफोरखौ ना बोथिखा मा होनो डाउन एसे होसिनो हायो खोमा एनार्जि बारायनायनि अरेन्जखौ लानो टाइम मोना नामा बोरला गावनाय जागासिनो बैयाव हनै। जों दा ड्रेस चेन्ज खालामनानै गेम गेलेनो फैफिनबाय लोगोफोर। जोंना उदालगुरि BS क'क्राझार गेमा उदालगुरिजों क'क्राझारजों जागोन नालाय। ओमफ्राय दा जोङो ड्रेस गाननानै फैखाबाय उदालगुरिजों नांनोसै आरो दिनैहाय बोरै जायो। जेननाय देरनाया थाखायो गेमाव जेबो सानालासेनो गोसोखौ फ्रि खालामनानै गेलेनोसै आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै। भलिबला नैबेयावनो जागोन लोगोफोर। दायो जोंना गेमा गाज्रि जाबाय लोगोफोर, मा बुंनो जेननाय देरनाया थाखायो। उदालगुरिया देरहाबाय आरो क'क्राझारजों। ओमफ्राय दा फुटबल मेट्च जागासिनो नालाय वमेन्सफोरनि। ओमफ्राय दा जोङो दसे नायनो फैबाय चिरांजों बाक्साजों। ओमफ्राय दा चिराङा गलथाम सोबाय आरो बाक्साखौहाय गलथाम सोबाय। ओमफ्राय दा मारै जायो